खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सानखौ गाबोन नलबारि जिल्लानि साखेरकुसि श्री श्री दुर्गा मन्दिर खाथिकुसियाव खुंफुंगोन। 2014 इं मायथाइनि 18 जुलाइ खालि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै UBPOआ जोनोम मोन्दोंमोन। फैयै फैयै 12 बोसोराव आगान होबाय आरो गाबोन 12थि गायसनथाइ सान फालिनो साखाफारा जाबाय। देग्लायनि बे 12थि UBPOनि गायसनथाइ सानखौ नलबारि जिल्ला साखेरकुसि श्री श्री दुर्गा मन्दिर खाथिकुसियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाबोन गाजा गोमजायै खुंफुंगोन। बे हाबाफारिनिनो खुंफुंनो लानाय थावनिखौ दिनै BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया नायगिदिंहैदों। बिथांजों लोगोसे BKWSनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि, मासिगिरि अनिल बसुमतारिजों लोगोसे BKWSनि EMफोर फारियै बिनद बसुमतारि, प्रणब बर', जयकान्त रामसियारि, UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बिटियानि बायजोनि XBLTनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारिमोनहा बाहागो लाफायो। गाबोननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारि, मासिगिरि अनिल बसुमतारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिटिआरनि बायजोआव थानाय गं 22 जिल्लानि गासै 800 थान्दैजों लोगोसे ओनसोलनि बर' माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लागोन होननानै UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ फोरमायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसन सान, बे गायसन सानखौ देग्लाय मिरु हिसाबै जोङो नलबारिनि जिल्लानि सिङाव थानाय घग्रापारनि नैबे साखेरकुसि दुर्गा मन्दिरनि सिङाव सानसेनि हाबाफारि लानानै गाबोन फुंनिफ्राय जोङो खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। BTCनि बायजोआव रायजो जानाय 10 लाख बर' फिसाफोरनि राजनैतिक, सोलोंथाइ आरो रांखान्थियारि जौगाथाय बेफोरखौ गासैबो नोजोर बोनानै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो गायसननानै लादोंमोन आरो गायसननाय समनिफ्रायनो BTCनि बायजोनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बे सेरखाय बेरखाय रायजो जानाय बर'फोरखौ जथायनानै बिथांमोननि जि समस्या, बे समस्याफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो खामानि मावबोबाय थादों। फैयै फैयै जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारि, बे जानुवारियाव बर'नि जि गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथायाव जोङो सागान होनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनानै लानो हाबाय आरो बे दाफुंनायनि गेजेरजों BTCनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जि लुबैनाय हास्थायनाय, बेखौ जोङो एसेबाबो सुफुंनो हादों। दासिमबो काउन्सिला आबुं महर मोनाखै, बेखौ आबुं महर होनायनि थाखाय जों हाबा मावबाय थादों। गाबोन जोङो बे आफादनिनो गायसन सानखौ सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंगोन। बे हाबाफारियाव गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों आरो BKWSनि सिङाव गोलैनाय गासैबो बर' फिसाफोरनि, बर' फरायसाफोरखौ बांसिन नम्बर लानानै उथ्रिनो हानाय हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलनि जोबथा आनजाद, मेट्रिक आनजाद जायखौ बुङो, बे मोननै आनजादाव उथ्रिसारनो हानाय बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ गासै 37 फरायसा, बेखौ जोङो गाबोन नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बरायगोन आरो बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि पुलिस बिफाननि ADGP हिरेन नाथ बिथांखौ जों हांख्रायदों। बिथाङा जोंजों बाहागो लाफैगोन। बेनि उनाव जोङो मोनसे गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोलोंथाइ बिफाननि मानगोनां मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ जोङो हांख्रायदों। बेखेवगिरि आलासि महरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारि बिथाङा जोंजों बाहागो लागोन। लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि मानगोनां अनिल बसुमतारि, मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ नार्जारिखौ लाफानानै काउन्सिलनि गासैबो मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लागोन। आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा जोंजों फिरफिला बिरहोनाय जि हाबाफारि, बे हाबाफारियाव
जर'खा आलासि महरै जोंजों बाहागो लागोन। BTC नि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो जोङो बे मेलाव हांख्रायदों। बिथाङा जोंजों बे मेलाव बाहागो लानायनि खोथा होदों। जा आसा खालामो गासैबो आलासिफ्रा जिहेतु जोंनाव बेयाव हाबाफारियाव बाहागो लागोन, जोंनि नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे बाहागो लायो, बेनि थाखाय आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोङो खावलायनो लुगैदों। जिहेतु जोंना गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लानाय सा 800 जोंहा जोंनि मावथिफ्रा बेयाव गाबोन बाहागो लाफैगोन। लोगोसे नलबारिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि गेवलां मेलाव 3000निफ्राय 4000सिम जोङो बेयाव सुबुंफोर थुबुर जागोन। बिथांमोनजों जोंनि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि सिन्था सरसा, जोंनि जि लुबैनाय आरो जोंनि जि हास्थायनाय आरो जोंनि जि मावनाय, बेफोरखौ जोङो गाबोन रायजो राजाजों जोङो सावरायगोन। जोङो बिसेसके जिहेतु 1 नम्बर डिमान्डआ जोंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलमोन। काउन्सिला दाजादों, खिन्थु दाजादोंबाबो जिहेतु आबुं मोनसे महर मोनाखै। बेखौ लानानै जोङो खोब सिरियास। आरो बिनि अनगायैबो हा हुनि मोन्थाय, गाहायै जोंनि बायजोआव रायजो जानाय, सोलोंथाइनि आरो खौसेयै बर' हारिखौ दैदेनलांनायनि थाखाय जोङो जि हाबाफारि मावनांगौ, बेफोरनि सायाव जोंहा सरसा जागोन।